दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसननाय सान दुलाराय बर' रायजो राजाफोरनो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि आरो जेसेबां फरायसाफोर दङ बर' फरायसा बयनोबो आंनि गाहाम हामलायनायखौ आं बे समाव बावहरदों। 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा गाहायै आसाम आरो वेस्ट बेंगलनि बर' फरायसाफोरखौ लानानै दाजानाय मोनसे आफादमोन बियो। बर'नि राव थुनलाइ हारिमु आरो आसार खान्थिखौ फोथांनानै लाखिनो होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों। बर'नि मोनफ्रोमबो सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गाहाय सारिनि बाहागो लाबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दैदेनबोदों आरो बिनि थाखाय दिनै बुहुमाव बर' हारिया सिनायजाबोदों। BSc एकर्ड जाबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव। BTC जे एकर्ड बे एकर्डआव दुलाराय बर' फरायसा आफादा मदद होदों आरो BTR जे एकर्ड बे एकर्डसिम दुलाराय बर' फरायसा आफादा खालामनो हादों। बे एकर्डफोरनि गेजेरजों बर'फोरनि रैखाथि, बर'फोरनि थामोनथा, बर'फ्रा जे मोनसे हारि, बर'फोरनि जे राव थुनलाइ बेखौ फोथांनानै लाखिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारनिफ्राय बिख'नानै लाबोनो हादों। दिनै बर'खौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो हाबा मावबोबाय थादों। सम सम खैदां खैफोद फैदों, नाथाय बे गासैबो खैदां खैफोदखौ रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबजों दुलाराय बर' फरायसा आफादा नेवसिनो हादों। दिनैबो माखासे मानसिफोरनि थौले साननायजों दुलाराय बर' फरायसा आफाद बादि मोनसे आरोबाव आलादा आफाद दानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोरजिया खालामनो थाखाय हाबा मावनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गोहो बोलो आरो फुंखा, जायनि थाखाय सम सम गुबुन गुबुन आफादफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ नारसिननो सानदोंब्लाबो नाथाय नारसिनबोनो हायाखै। रायजो राजाफोरनि अननाय हेफाजाबजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 50 बोसोरनि बारा जाबोबाय। दिनै 55 बोसोराव आगान सुरबाय। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि थांनाय आरो थैनायखौ नोजोर बोनानै हाबाफारि मावबोदों आरो जायनि थाखाय अनसायजानायखौ मोनदों। बेनिखायनो आङो गासैबो बर' फरायसाफोरखौ खावलायनो सानदों, बर'नि सानसुमैफोरखौ आं खावलायनो सानदों, बर' रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों। दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद खालामनांगौ। बे आफादा फरायसा आफाद, बे आफादा माहारियारि आफाद आरो बर'फोरनि थाखाय खामानि मावबोनाय मोनसे आफाद। बेनिखायनो बे आफादखौ जेन बयबो बजबनानै लायो। दिनै आङो बे गायसननाय सानाव फिन रायजो राजाफोरखौ खावलायबाय, रायजो राजाफ्रा जेन बयबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद खालामो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि, जिल्लानि, दखरानि, इउनिभार्सिटि, कलेज आरो फरायसालिनि गासैबो फरायसाफोरनिसिम, गासैबो एबसुनि बिबानगिरिफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। নিখিল বড়ো ছাত্ৰ সংস্থা 55তম প্ৰতিষ্ঠা দিৱসৰ এই শুভক্ষণত মই বড়োফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মদেৱলৈ আন্তৰিক শ্ৰদ্ধাঞ্জলি জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ গঠনৰ পৰা আৰম্ভ কৰি বৰ্তমানলৈকে কাম কৰি থকা সকলো প্ৰাক্তন আৰু বৰ্তমান কৰ্মকৰ্তাসকলে মোৰ ফালৰ পৰা শ্ৰদ্ধা আৰু শুভেচ্ছা জনালোঁ আৰু আশা কৰিছোঁ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই যি ধৰণে দীৰ্ঘদিনীয়া এটা সংগ্ৰামৰ লগত জড়িত থাকি ব্ৰহ্মপুত্ৰৰ উত্তৰ পাৰৰ সমূহ ৰাইজৰ কাৰণে যি ধৰণে কাম কৰি আছে, নিশ্চয় আগন্তুক দিনতো এই বিটিআৰত থকা সকলো জাতি জনগোষ্ঠীক একত্ৰিত কৰি বিটিআৰৰ হকে উন্নয়নৰ হকে কাম কৰি যাব বুলি মই কামনা ৰাখিছোঁ। ধন্যবাদ। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।